ফাশালা সামনু নন্দলাল রাউজা পারানি সালথাং মালদার গাव সভাव সামুং সিত্রা তাंनाय रक चप्रक जाखाय बीजेपी सिपाइ रक आसानि सारिग गंगा मोताइनि प्रसाद जाना थांखाय बीजेपी नि खरकसा सिपाइ करि मोहन त्रिपुरा अजय त्रिपुरा ते निर्मोहन त्रिपुरा प्रसाद चावै नगर किफिलमानि लामाव बरकन कासबुइ बुत खलाइका सामुं सित्रा खलाइनाय रक हनै कक्सिल जामुं फाइका आबनि यागलो आमचिनि लुकुरक पातिमा थायो थांगै मानिकपुर थानाव कक्तमा रहरका सराबसानि यागुलो थानानि उसिते पुलिस रक फाइ बुजाकनाय रकन खसाबै मानिकपुर साकाम नगत लांखा आरो बरकनि पुइला नायकलमानि यागुलो तिबुका हाम नायकलना बागै कुलाय साकाम नगर रेफार खलाइजाखा ताबो बरकनो कुलाय साकाम नगर नायकिनि खलाइजागै दंगो फुरुंसिमो जों थाया आजकाय माइदे थांखाय माइ चालायखाय ओ लागरनायखाय गिरेन्द्र आखाय थगिरनाय फिले आखाय अंग बिसदा पदजय नगेन्द्र रति मोहन ब्रखाय नुगो मयो टेक्स थांजा उच्च माइचा बकचे हिंदा साइबा दा हिंदी हायनि अंग मनाजयनो बाइकिस्टसिनो थुइतङा आजकाय ब्रनो थुइतंखाय जों ओ मनाजय साबखाय माइचानाय जादे बे ताखाय रिंखौखाय जों जवाबिया माइचा जाखो आजकाय किस्तसिन थांहिलाव उमनि साइपाय किस्तसिन थांहिला किस्तसिन थांहिंखाय आजके अंग निरम होनो हिंया नों आना फ्लेगो मुखानाय बाजि कमनि निनि बुदलाय करे तावनो ताके जेनेबा लिखु फैना देनो आना नों तो काफुला नंगे आजके जों माइचाय 100 के पान रखाय फिला मोनथा जाबाय रिजा नों लोग मुहि चुमने थाना तो नङा थांगा मनोजन मा उंग Islamnya marina ringa ya taga kai sampai di nongkrong ada sebudi berose retong kai ada sebab sana thama ke sana thangkai sabe nunggu pai sase kok sase se ungo ungo monojoy akai kistosin berose बेजार कारिके जों माइचा थाया खालाबले बेजार कारिके सा ओ मो बिजे खाय बगा बिजे खाय हासबना बात खायदि नों दाबो तमा संसारि 정말 केस देखायनाय ना तमाबा सा निनि इच्छासबो नों केस केने खाया ते बासे बुखा कक्तमाव सावि मांखा अ सामुं सित्रा तांनाय रकनि मुं अंखा गिरेन्द्र त्रिपुरा पद्मजय त्रिपुरा मनोरंजन त्रिपुरा मनजय त्रिपुरा वीरेन्द्र त्रिपुरा Video report Kokoran.